दायो जोङो क'क्राझाराव जाय जाथाय जादोंमोन फेक इनकाउन्टार मुङै बिथांमोननि न'खराव मैया जों गेमस्रि दैमारिजों आंजों मैया काजिगाव एबा मंगलाजरा होननाय जायगायाव ओनसोलाव आनसलिकआव बा मंगलाजरा गामियाव जोङो थांनानै फैखांबाय आरो मोजां जानानै थांबाय। दिनैहाय बिथाङाबो मोनसे गोसो गुदुं जानानै आरोबाव लेट जोंसार मोसाहारिनि न'आव थांनो नागिरदों। ओमफ्राय दा बेवहाय जों बिथांखौ नेगासिनो दङ कारिगाव जायगायावहाय आरो लोगोसे बिथाङाबो फैगासिनो दङ। बिथाङा बङाइगावआवहाय हर थाहैबाय मैयाहाय। ओमफ्राय जों दायो मा होनो लेट जोंसार मोसाहारिनि न'आव थांसिन आरोना रायजो राजाफोर। गोबां गोजोननाय मोन्दों जोंसार मोसाहारिनि न'आव थांनो मोनगोन दिनै। आं बिराद थांबाय थानो बिराद गोसो जाबाय थादोंमोन। लोगोसे आंनाव गारि एक्सिडेन्ट जानायनि उनाव फाहामनो हायैनि थाखायनो आं दिनैहाय माने थांनो हायासै। बाट आंनाव गारि गैयिनि थाखायनो बाट दिनै आङो माने माखासे नैबे फंबायमोननि अननायाव थांनो मोनसिगोन आङो आरो लोगोसे गेमस्रि दैमारि बिथांनि अननायाव जों थांनो मोनसिगोन। आं बिराद समनिफ्रायनो थांनो नागिरबाय थादोंमोन बाट गारिया गेरेजाव दङ। जाय भारा गारि लादोंमोन आंनिबो गारि नङा दे रायजो राजाफोर। गुड मर्निं उदालगुरि लेजेन्ड। ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोनहा जे एसेबांखिनि लाभ सापर्ट खालामदों। नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायजोंनो जोङो बे इफर्ट्स आरो नाजानायखौ जों लाबाय थागोन रायजो राजाफोर। जाहाथे नोंथांमोना जोंनि बे खामानि मावनायखौ मोजां मोनदोंब्ला अननानै नोंथांमोनाबो बेखौ जाहाथे लाइक खालामनानै कमेन्ट्सफ्रावबो मोजां सापर्ट होयो। बेखौ जों लुबैयो आरोना गोसो गुदुं जानायनि थाखाय। स' सोरबा मानसिया जोंनि सोमोन्दै जियानो बुङा मानो नोंथांमोना नुगासिनो दंखायो जों मा मावदों जों मा मावाखै, मा खालामा बेखौथ' नोंथांमोना नुबायानो दंखायो। स' बिनिखायनो आङो जास्ट नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्रा बेखौनो बुंगोन कि दिनै जोङो बेवहाय लेट जोंसार मोसाहारिनि न'आवहाय जों थांगोन फाटगावआवहाय आरो सेरफांगुरि साइडथिंजाय सेरफांगुरि खाथियानो होनजायो। फाटगाव थांगोन आरो बिनि गेजेराव जों रायज्लाय फन माबानानै नाम्बार साम्बार जोंनाव दंजोबखायो जों थांगोन दायो। आरो लोगोसे गोबां सुबुंफ्रानो थांदों आरोना। आरो बिनि थाखाय आं गोसो गोरबोजों गोजोननाय थायो जायफोर थांदों आरो बेबायदिनो थांनानै फैनांगौ आरो मदद खालामलायनांगौ। आरो बेखौ बुङो कि रां रुफाजोंल' थाबाल' थांनांगौ बे नङा। रां रुफा गैयाब्लाबो नोंथांमोना थांनानै फैनो हायो, बेरायहैनानै फैनो हायो, बेवहाय गिदिंनानै फैनो हायो, खबर लाहैनो हायो। स' गोबां सुबुंफ्रा दङ रां डनेसन होनो हायै सुबुं। बै रां डनेसन होनो हायै सुबुंफ्राबो थांनो गोसो जायो खिन्थु बिथांमोना आखायाव रां गैयिनि थाखायनो थांनो हाया। दिनै आं बे बाथ्राखौ बुंगोन जुदि जेसेबांखिनि लोब जायो एसेबांखिनि बेवहाय पावारा फैयो मिन्थिबायना, इउनिटिया फैयो मिन्थिबायना। स' दायो बिनिखायनो आं बेखौ बुंनो सानदों नोंथांमोनहाबो जुदि थांनो गोसोब्ला नोंथांमोनहाबो थांनांगौ। बे नङा कि नोंथांमोना रां रुफा थाबाल' थांनांगौ। आरो लोगोसे जाय मानसिया खैफोद जादों आरो बिनि गेजेराव जुदि थांनायाव जुदि रां रुफा लुबैदोंब्ला अब्ला बैनि मानसिनिसो गोरोन्थि। जाय मानसिया न'खराव खैफोद जाजादों बै मानसिनिसो गोरोन्थि जागोन आरोना। जोंनि नियाया बेनो, जोंनो नियाय नांगौ, वी वान्ट जास्टिस। बेनो जाबाय कि जाय मानसिया फेक इनकाउन्टार गावथारजादों बिथांनि न'खरनो जास्टिसखौ नांगौ। आरो मोनसे बाथ्रा रायजो राजाफोर, थांनाय मैयासो 22 सेप्तेम्बरावहाय बिटिआर गभार्नमेन्ट एबा बिटिसि गभार्नमेन्ट दैदेननाय श्रीजुत प्रमद बर' बिथाङा मैयासो हेन्डअभार खालामदों माखासे एपइन्टमेन्ट लेटार साख्रिनि। आरो लोगोसे बेवहाय जों मोन्थिनो मोन्दों जे लेट जोंसार मोसाहारिनि न'खरा सारादुनि उनावसो बे लेटारखौ लाखिगोन, एपइन्टमेन्ट लेटारखौ जों मोन्थिनो मोन्दों। आं बेखौ बुंनो सानदों साख्रि मोननायखौ एक्सेप्ट खालामनानै लानाया मोजां। आरो लोगोसे बेबायदि चान्स फैबाय थाया। मानो होनोब्ला बिटिआर गभार्नमेन्टआ गावजों बजबना लादों, आंथ' बिराद मोजां मोन्दोंमोन। आरो लोगोसे बिनि गेजेराव जोंनोथ' जास्टिसआथ' नांखागौ रायजो राजाफोर। वी वान्ट जास्टिस मिथिबायना रायजो राजाफोर। जोंनो जास्टिसा नांखागौ, जोंनो जास्टिसखौ नांगौ। जास्टिसा बेनोखि जाय मानसिया कालप्रिट, जाय मानसिया दायनिगिरि बिथांखौ साजा होनांगौ। साजाया बेनोखि बिथांखौ हायोब्ला फासि होनांगौ आरो हायाब्लाबो बिथांखौ सासपेन्डआथ' खालामखाथारनांगौ रायजो राजाफोर जुदि बिथाङा दायनिगिरिब्ला। मोनसे बेनो आरोना दुखुनांथाव बाथ्राया जों गावजों गाव बर'जों बर' बिराद एना एनि खालामनायनि थाखायनो दिनै बेफोरबायदि जाथाया जालांनो हमगासिनो दङ। आं बेयाव बुंगोन दै पलिटिकेलनि बाथ्रा दाबाहाय, बेवहाय पलिटिकेलनि बाथ्रा बुंनाङा। जों रावबो बेफोरबायदि लिंक गैया। आरो लोगोसे बेखौनो बुंगोन नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायनि गेजेरजोंसो दिनै जोंनि गेजेराव 30,000 डनेसनाबो सफैबाय। नोंथांमोननि फोथायनायनि गेजेरजोंनो जोंनाव दा 30,000 डनेसना सफैबाय। आरो लोगोसे बे 30,000 डनेसनखौ जोङो जा मिथि नार्जारि बिथाङाबो फैगासिनो दङ, मिथि नार्जारिया फैगोन। आं बेखौ एनाउन्समेन्ट होगोन। आरो लोगोसे मिथि नार्जारि बिथाङा बुंनाय मथेब्ला हेलेनायाबो फैगोन होनना बुंदों। स' बेवहाय जोङो गारि गंसे लानानै नैबे क'क्राझारनिफ्राय जोङो लेट
जनक कुमार ब्रह्म आरो डाइरेक्टलि लेट जोंसार मुसाहारिनि न'खराव जों थांगोन रायजो राजाफोर। स' बेनो आंनि दिनैनि माखासे खोथाया कि दिनै जोङो लेट जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांगासिनो दङ। गेमस्रिया फैगासिनो दं रायजो राजाफोर। बङाइगाव हर थाहैनो गोनां जादों। नोंथांमोना आंखौ बुंदोंमोन कि गेमस्रिनि भिडिअ'आवहाय आदा प्रकाशनि माबायाव थालां, आदा प्रकाशनि माबायाव। थ' जोंनि जायगायाव रुमानो गैया बिथांमोन थानो थाखाय, आरो बिथांमोना मालाय गोजौ मानसि, गोजौ लेभेलनि मानसि। स' जों बिसोरखौ दोननो हानाय अकात गैया फंबायमोन, बिनानावमोन दे। गाज्रि दामोन। आरो लोगोसे जुदि आङो दोननो हानायमोनब्लाथ' आं दोनगौमोन। जोंथ' बेयाव सेंग्रा मानसि थाजोबो ना फंबाय। स' फंबायमोन, बिनानावमोन। स' बेनो आरोखि ने गेमस्रि दैमारिया फैगासिनो दं दायो। दायनिगिरिखा बियो, दायनिगिरिब्ला नङा, दायनिगिरिब्ला नङा। स' दायनिगिरिखा खिन्थु दायनिगिरि, बेनि गेजेराव सापस हमनानै ला जास्टिस खालामनायनि गेजेराव कर्टनि केस जायो नङा होमबा। स' बे कर्टनि केसाव जुदि दायनिगिरि मोनदोंब्ला बेखौ फासिनांगौ। जुदि कर्टनि केसाव जुदि दायनिगिरि मोनाब्लाथ' जों बुंनानैबो लाब गैया। मानो होनबा जोंनि गेजेराव बिजिरसालि दङ नङा होमबा, कर्ट दङ। स' जोंनि गेजेराव बिजिरसालि, जाय कर्टआनो, जाय बिजिरसालियानो जों दिनै मोन्थाय होयो नङा होमबा, जोंनो थांना थानायनि मोन्थाय होयो। जोंनि थांना थानायजों लोगोसे जोंनि रावखान्थि, आसार खान्थिखौ सिनायथि होयो बा बेवहाय होयो। स' बेनो आरोना रायजो राजाफोर। हेल' आदा प्रकाश, नोंनि बाथ्रा बर'नि गेजेराव जेब्लाबो निदान जानायनि न'खराव मोजां गाज्रि खौरां लाहैबाय थानायनि थाखाय थेंक इउ स' माच फंबाय बिलिफां दैमारि। आरो लोगोसे आदा बि भइस फैगोन नामा दिनै? आंखौ मैया कल खालामदोंमोन बि भइसआ, माखासे सुबुरुन लानो थाखाय। ओमफ्राय आं बिदिनो खोन्थाहरदों बिथांखौ जि खोन्थानांगौ। बिथाङा फैगोन ना मागोन आं बेखौ बारा कनफार्म बुंनो हाया, खिन्थु बे फैनो नागिरदोंमोन आरो रायजो राजाफोर। गेमस्रिया उनाव दङ, बे फैगासिनो दं रायजो राजाफोर। गेमस्रि गैया बेवहाय। जोंहा माबा दङ, नैबे जोंहा फंबाय दङ, फंबाय अनन्त दङ, बे आंजों थाफायो दासान्दि। ओमफ्राय बिनि गेजेराव आरो जोंहा सासे दंबावो। नैबेयावहाय माखासे जा फंबायमोन दङ, आरो नैयावबो सानै फंबाय दं। जों गासै साब्रै मोनसे गारियाव। ओमफ्राय आरो लोगोसे गेमस्रिमोनहा फैगासिनो दं रायजो राजाफोर। बङाइगाव हर थाहैदों गावनि लोगोनि न'आवहाय। जनक मोननावबो थां, खबर ला। जों जनक मोननाव थांखांबाय फंबाय। जों मैयानो थांना फैदों जनक मोननावहाय। नोंथांमोना स्टेटासखौ नायाखै जानांगौ, बिनि थाखायनो नोंथाङा बे खोथाखौ सोंबाय। ब्र' जोंनि पर्बत जरायाव फै। जों पर्बत जरायाव थांखांबाय। सोमखोर ब्रह्म मैयानो थांदों जोङो। आदा आं रौतानिफ्राय गुड मर्निं फंबाय। रौतानिफ्राय आं बेवहाय जानानै गोसो गोरबोजों रौतानि रायजो राजाफोरखौ गोसो गोरबोजों खुलुमनाय, अननाय आरो सिबिनाय मान बावनाय थाबाय, खुलुमबाय। गुड मर्निं आदा प्रकाश, मोजां जादों थांनानै। अके थेंक इउ स' माच। हेल' आदा प्रकाश, गुड मर्निं रायजो राजाफोर, गुड मर्निं। आदा बे दैमुआ मा रिप्लाइ हरखो? बे फन खालामहरदोंमोन, आं बेखौ लिंहरदोंमोन, बिथाङा फैया। 48 आवार्सनि चेलेन्ज होदोंमोन आं बिथांखौ, बिथाङा फैया। मैया कल खालामनानै आबां जाबांसो गावनि गामिनि माबाखौ खोन्थालाबायबाय। आं बुंबाय गामियावसो दुखु जादों जाथाय, बेखौ आं मिथिखागौ। गामियाव बयनिबो गामियाव दुखु जादों जाथाय। बाट नोंथ' आंखौ बखिदोंसो नङा होमबा? नोंथ' आंखौ जाखर होनदोंसो नङा होमबा? बै जाखर होननायनि थाखायसो आं नोंखौ बुंदों 48 आवार्सनि। बेयाव गामिनि बाथ्राखौ लानानै रायजो राजाफोरखौ नोङो माबा खालामनो नाङा, माने उल्थां फाल्थां खालामनो नाङा साननाय हनायखौ। आं बे बाथ्राखौ बुंदों। माने बिथाङा मा गामिनि दुखु दाखाखौ बुंबाथाय गावखौ सापर्ट खालामगोन रायजो राजाफ्रा, मिथिबायना? स' गामिनि दुखु दाखाया गोबां दंखायो, आरो बेफोरनि थाखाय आङो जेसेबांखिनि बुंनो आरो सापर्ट खालामनो हायो आं सापर्ट खालामगोन रायजो राजाफोरनि गेजेराव। बाट बिथाङा आंखौ मा बुंदोंमोन? जासुला बायदिसिना माबा जाखर बायदिसिना नाम होदोंमोन। बेनि थाखायसो आं बेखौ 48 आवार्स चेलेन्ज होदों। बाट 48 आवार्स चेलेन्जनि गेजेराव बिथाङा आंनो दहाय जायखिजाया बिथाङा कल खालामदोंमोन। कल खालामना रायज्लायहरबाय बिथांखौ आं बिराद बुजायहरबाय, बिराद बुंहरबाय, रायज्लायहरबाय। ओमफ्राय बुंबाय कल रेकर्ड दङ, बिथांनावबो दङ। बिथाङा होयोब्ला आंबो बेखौ फुल होनानै होगोन। बिथाङा जुदि दानख्ल' दुंख्ल' होदोंब्ला। ओमफ्राय बिनि गेजेराव आं बेखौ बुंगोन आरोना, मोनसे बाथ्राबाव कि प्रुफ गैयालासिनो जेबो बुंनाङा। आं बेखौ लिंहरदों, दाबो लिंहरगोन आङो। आं बेखौ लिंहरनानै बेवहाय बुंदों आङो दाबो, जे नों फै, प्रुफ नांगौब्ला आं प्रुफखौ होनानै होगोन नोंनो थाखाय। जोङो बेखौ टेनसन लानो नाङा। आं बे बाथ्राखौ बुंदों आरोना। नोंनो मा प्रुफ नांगौ, नों मा प्रब्लेम जादों नोंहा, आं बे बाथ्राखौ बुंदों आरोना। ओमफ्राय बेवहाय बेयो फैनो हाया, खालि गामिनि बाथ्राखौल' बुंबाय थायो, गामिनि बाथ्राखौल'। जाहाथे बे रेकर्डआवहाय गामिनि बाथ्राखौ बुङाबा, आं जे बायदिसिना बुंथों, बे बाथ्राखौ लानानै बियो रेकर्डखौ होनो हागोन बायदिखौ साननानै लायो बियो। बाट आं बुंगोन बेवहाय, आं गामिनि बाथ्रायाव जेसेबांखिनि गामियाव प्रब्लेम जादों, दुखु जादों, आं बिनि थाखाय गोबां दुखुनांथाव बाथ्रा, बेखौ आं दुखु मोनो। बाट बेवहाय आंना बुंनाय बाथ्राया बेनोखि बिथाङा आंनि सायावसो बुंदों बाथ्राखौ। बिथाङा आंनि सायाव लानासो बाथ्राखौ बुंदों। बेवहाय
बेयावहाय बे रुंसारिनि सायाव बाथ्राखौ बुंनानै खुनु लाब गैया रुंसारिनि सायाव जों मा बुंनांगौ बुंखाबाय रुंसारिनि बाथ्राखौ लानानै भिडिअ बानायनानै होदेरनानै मानसिफोरखौ इमोसनेल बानायगासिनो दङ रायजो राजाफोर मिथिबायना बे माने दैमुआ माने बै बे जनकजों लेट रुंसारि जनक आरो रुंसारि माने बे जोंसार मोसाहारि बिसोरनि बाथ्राखौ लाफाना सरजाबनानै आंखौ बरनाम खालामनो फैदों रायजो राजाया सिनायखायो मिथिबायना स' बेनो आरोना रायजो राजाफोर स' आं दैमुखौ बेखौनो बुंगोन दाबो फिन नोंनो प्रुफ नांगौआ फैनो हागोन फन कल खालामदों नोंथाङा आं मोनथिदों थेंक इउ स' माच फन कल खालामनायनि थाखाय दैमु बाट आं बेखौ बुंगोन नोंखौ नों फैथार नों जेसेबांखिनि फैया अब्लासो नों बुंबायानो थागोन स' खाथियाव फोरमान बिलाइ होनो राजि प्रुफ होनो राजि नाथाय नों फावसायना दं मानो फावसायना दं नों मानो दैमु नों रायजो राजानि सिगाङाव मानो थाखाय नोङो ओरैबा ओरै उल्थां फाल्थां खालामनो थाखाय नोङो बे बाथ्राखौ बुंगासिनो दङ नंगौना नङा स' बिनिखायनो आं नोंखौ बुंगोन दायो स' नोङो दायो मोनसे बाथ्रा आं बेखौ गोसोआव लाखि फंबाय दैमु नोङो जुदि प्रुफ नांगौबा फै दाबो आं नोंखौ बुंगोन 48 आवार्स नोंखौ होदों 48 आवार्स जायाखै दायो फंबाय स' नों फैबानो जाबाय दैमु आरो लोगोसे नों फन खालामनानै गामिनि दुखु सुखु बे बाथ्राखौ बुंदों आइ एम सरि बेयावहाय जे नोंथांनि गामियाव दुखु सुखु दं बेफोरबायदि प्रब्लेम जादों बेखौ दैदेननो थाखाय नायनो थाखाय आं सासे MLA MP नङा आं सासे मिनिस्टार नङा फंबाय बाथ्राया बेयाव सिखारदों नोंथाङा आंखौ जावदों नोंथाङा आंखौ मा खालामदों नोंथाङा आंखौ बायदिसिना लाजि फोनांदों माबा जाखर थाखर होनानै बिनि थाखायबो आं नोंखौ बायदिसिना बुंनो हायो बाट आं नोंखौ जास्ट बुंदोंसो बुजायदोंसो फंबाय नोंनाव प्रुफ दंब्ला फै आरो लोगोसे नोंनो प्रुफ नांगौब्ला फै नों मानो बेखौ फैनो हायाखै नोङो मानो फैनो हायाखै नों मानो फावसायदों मानो नों गामिनि बाथ्राखौ नोङो बुंनानै बेखौ बुंफ्लादनानै नोङो बायदिसिना आनज्रायनो सानदों नों गामिनि बाथ्राखौ बुंफ्लानानै मानो नोङो फावसायनो सानदों मा नों गामिनि बाथ्राखौ बुंनानै रेकर्ड खालामनानै नों माबा खालामनो सानदों जेनेबा जे आंखौ मा गाज्रिसो खालामनो सानदों गाज्रि माबा बुंदों गाज्रि सानदों प्रकाशआ ओरैबायदि नङा होमबा नों मा बेयाव सरजाबफादों मानो लेट जोंसार मोसाहारि आरो लेट जनक कुमार ब्रह्मनि न'खरजों बाथ्रा बुंदों बे जास्टिसनि सायाव मानो अबे खनायाव नुखो नोङो जे आङो वी वान जास्टिस बुङाखै आं क'क्राझारनि स्टुडेन्टफोरजों आङो थांफादों बेयावहाय माबादों धरना होनायावहाय गेदारिं खालामनायाव भिडिअ खालामना हैफादों नुवाखै नों बेवहाय आरो लोगोसे जोङो बेवहाय बुंदों वी वान जास्टिस फर फेक इनकाउन्टार नङा होमबा फेक इनकाउन्टार खालामनो थाखाय स्टप फेक इनकाउन्टार न' मर फेक इनकाउन्टार होननायखौ नों नुवाखै नामा जों माबा दैमु स' बिनिखायनो खुगाखौ हायो होनना बुंनो हादे फंबाय सना आं नोंखौ बुंगोन नोंनो जुदि माबा मोनसे नांगौब्ला प्रुफ नांगौब्ला फै फंबाय जों बिराद गोबाव जाबाय बेबायदि मावनाया एसे स' बेवहाय जोंहा मायाव मावनांगौ आरो जोंहा बे नङाखि जे सासे मानसिया माने प्रब्लेम जादों बेवहाय नों डनेसन हरबाय बे डनेसनखौ जोङो सासे मानसिनावल' होनांगौ बे नङा जोंना खामानिया बेल' नङा गोबां रायजो राजाफोर दङ गोबां रायजो राजाफोरखौबो अनसुंथाइ होनांगौ दङ गोबां रायजो राजाफोरखौ जि हायो बेखौ अनसुंथाइ होनांगौ दङ जों माखासे बेबायदि आरोना रायजो राजाफोर स' बेखौ खोथाफोरखौ जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसना बेबायदि ओरैनो जानला सानसेनि थाखाय नङा फंबायमोन आरो लोगोसे दैमु फंबाय नोंखौ स्पेसियेलि बुंखायो आङो स' नोंनो जुदि प्रुफ नांगौबा फैबानो जाबाय नाथाय नों फैनो हायाखै फंबाय कल खालामनानै नोङो बुंदों गामिनि बाथ्राखौसो बुंदों बाट आं गामिनि बाथ्रानि बाथ्राखौ लानानै जेबो बुङाखैनो नों हारसिङै मानो गामिनि बाथ्राखौ बुंखो नोंथ' आंखौ जावदोंसो जेनेबा जे जाखर माखर होननानै स' बिनि थाखायसो आं नोंखौ लेंहरदों मालायनो आङो सोलाखिनो आङो मा अबेखौ नुनानै अबेयाव सोलाखिना मोननो हागोन नोङो होनो हागोन नोङो फैदो प्रुफ दंब्ला हिम्मत दंब्ला फैलाय 48 आवार्सनि गेजेराव दाबो 48 आवार्स जोबाखै मैया भिडिअ आपल'ड खालामखांनायनि उनावहाय आं बे बाथ्राखौ बुंगोन आरोना जानला मानला बुंनाय प्रुफ गैया गारा बुंबानोखि रायजो राजाफ्रा गनायगोन बे बाथ्रा नामा नोंथांमोना गनायगोन नामा प्रुफ गैयालासिनो प्रुफ दङब्ला खोन्था प्रुफ दंब्ला हो नङा होमबा स' बेनो आरोना खोथाया दंफां खुन्थायाव खर'खौ खुन्दायनानै ला दैमु आलुबाय बेनो मिथिबायना मा बुंनो आरोना मानसिखौनो एकदमबारे आं गनाया नंगौ बोरै गनायगोन दे बुंदो प्रुफ गैया गारा प्रुफ नांगौ आंथ' होनोबो राजिबाव जेनेबा बेनावथ' प्रुफ गैया बाट आङो बेखौ प्रुफ मोन्थों बे प्रुफ मोन्थों होननानै आं बेनो स्टेटमेन्टबो होनो राजि बिथाङा फैथों नङा होमबा बेखौबो फावसायना दङ ओरैनो खुगायावल' रोनावला बाय जागोन नामा भिडिअखौबो डिलिट खालामदोंना प्राइभेट खालामदोंथाय सोरबा आरो बिनि लोगोआबो भिडिअ बानायदोंमोन पन्डित होननानै बाट भिडिअखौ रिमुभ खालामबाय आं नुदों आंनाव हरदोंमोन भिडिअखौ सासे सोरबा बिनि लोगो नोंथांमोना मिथिखागोन बे गहपुर साइडनि बिथाङाबो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय बे भिडिअखौ आंनो लिंकखौ हरबाय नायबा आङो भिडिअआ रिमुभ ओमफ्राय बिनि गेजेराव माबाया उदालगुरि मा होनोमोनलाय बे जोंहा बे दैमुआबो भिडिअखौ प्राइभेट खालामना दोनबाय बे रिमुभ खालामाखै दै बे प्राइभेट खालामग्रा मानसि मिथिबायना प्राइभेट खालामना दोनबाय स' बेनिखायनो
बेखौ सुबुत हिसाबै दोननाया मोजां आरोना आंबो दोनखादों खिन्थु मोनसे खोथाया बेनो कि माब्लाबा समाव खुगायावनो जामब्रमाथारसिगोन बे दैमुआ आं बेखौ बुंखादों आरोना डाइरेक्टलि जामब्रखागोन आरो अभार बारा बाराबा आंजोंनो जामब्रगोन बियो आंजोंसो नांदों नालाय स' बिनिखायनो आं बुंगोन सैथो लामाजों थाङोब्ला अरायबो रायजो राजाफ्रा नोंखौ सापर्ट होगोन हाजारखि नोङो बुङा मानो बानस'आ मानो नोंखौ बासायग्रा रायजो राजायाबो दङ नोंखौ बासायग्रा रावबो गैया दैमु मिथिबायना नोंखौ बासायग्रा रावबो गैया नोंखौ बिराद मानसिफ्रा बखियोसो रायोसो मिथिबायना स' बिनिखायनो नोङो दासो एसे साननैसोनि गेजेराव नोङो बुंनानै एसे माने भिडिअ खालामदों आं बुजिदों नोंखौ भिडिअ खालामनाय मोजां नोंनि थाखाय बेनो साबेसिन नों जे बे माबा मोनसे पार्ट कमेडिनि पार्ट खालामोब्ला माबा मोनसे समाजनि सिबिनो जुदि लुबैदोंब्ला ओंखारबो जों जइन जाफै फंबाय बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसनाव जइन जाफै अब्लानो जों नोंखौ एक्सेप्ट खालामगोन नङा एक्सेप्ट खालामगोन फंबाय अब्ला नों गासिबो स्टेटासखौ मोनथिजोबगोन नों माबा मोनसे जाखर होन्दों ना मादों ओंखारफा नों नोंनि जायगानिखौ मेनेज खालामलाय बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन जानानै जोंनो नों बायदि जोहोलाव नांगौ फंबाय बाट नोंनो मा बेफोरबायदियाव नङा नोंनो बुंनो थाखाय माबा नांगौ चान्स नांगौ सोरखौबा माबा मोनसे बुंनो हागोन नामा बेखौसो नोंनो नांगौ फंबाय स' बेबायदिजों सोलिया संसारा बेबायदिजों जाया बिनिखायनो नोंखौ आङो खावलायो आर'ज गाबज्रियो नों जाहाथे जुदि एसेबां हारिनि समाजनि खामानि गोसो दंब्ला जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन एबा बिमुआव जइन जाफै जों नोंथांखौ लागोन आरो लोगोसे नोंथांखौ जोङो नोंथांनि जायगानि दैदेनगिरि हिसाबै नोंखौ जोङो थिसनगोन फंबाय स' बिदि खुगाजों बुंनानै मालायखौ हिंसायारि एबा मानसिनो बेवहाय माने बायदिसिना बुंनानै हिंसायारि बाथ्रा बुंनानै मुगैनाय बाथ्रा बुंनानै खुनु लाब गैया फंबाय स' नोंखौ आङो बुंगोन नों गोसो गोथारै नों जोंजों जइन जानो गोसो जादोंब्ला फंबाय फै नोंखौ आं गोसो गोथारै जइनाव लागोन आरो नों गासिबो स्टेटासखौनो मोनथिनो मोनगोन फंबाय एसेबां अपेन होनानैबो नों जुदि बेखौनो फावसायना थायोब्ला अब्ला नों रायजो राजानि सिगाङाव नों लासिं सिं जागोन फंबाय मिथिबायना जुदि नोंनाव इसेबां हारिनि माने अननाय आरो सिबिनायनि बाथ्रा बुंनो माने गोसो दङब्ला नों जोंजों जइन जाफैनो हागोन फंबाय जोंनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसना रायजो राजानि थाखायनो जों बानायदों बे जोंनि मोनसे माने ट्रास्ट आरो बेयाव लोगोसे जों बेयाव मोनसे अर्गानाइजेसन दानायाव जोंनो नों बायदि गोसो गुदुंनि सुबुंनि गोनांथि फंबाय नाथाय आं बेखौ बुंगोन दैमु नों मालायखौ बखिनो थाखाय चान्स लाबाय थानाङा सोरखौ मा बुंनो मोनगोन बेखौ नोंनाव न'आव थानानै नायबाय थानो नाङा फंबाय नों गावबा गाव नों मा मावनो हायो बेखौ माव फंबाय मालाया मा मावदों बेखौ नोजोर होग्रा रायजो राजा दङ फंबाय नोङो मा मावदों नोंनो जेसेबांखिनि मावनो हायो नों गावनि गोसोनि बायदि नोंनि माबाखौ गोसो गोथारजों नोंनि साननाय हनायजोंनो मालाय मावनायफोरखौ दुसिनानै गावनि केरेक्टारखौ नोङो रायजो राजानि सिगाङावनो गाज्रि खालामनानै लानो नाङा फंबाय सना बेखौनो आं बुंगोन फंबाय नोङो सासे बर'नि सासे मानसि स' बे हिसाबै नोंनाव साननाय हनायाव दङब्ला नोङो ओंखारफा मालायखौ बखिनाङा नों गावनि गोसो गोथारै नों जे हायो नों बेखौ माव फंबाय बाट बुंनाङा जेबो बुंनाङा जुदि बुंथारनो गोसो जादोंब्ला प्रुफ लानानै बुं फंबाय नोंखौ बुंथारनाङाबो बुङाखै बुंथारनो गोसो जादोंबा प्रुफ लानानै बुं फंबाय एबार नोङो आंखौसो बुंदों नालाय स' नोंनाव प्रुफ गैया बाट प्रुफ नांगौबा फै फंबाय नोङो जोंजों फै आंनियाव फै नोंनाव नाम्बार गैयाबा आं खेबसे बुंना होबावनि 7740039057 क'क्राझार टाउननि बिशाल मार्केटावनो थायो आं खाथियावनो फंबाय स' फै लोगो हमफै आरो बेखौनो बुंबाय आङो नोंखौ दैमु नों भिडिअ बानाय आं नोंखौ बानायनाङा बुङाखै खिन्थु सानै हयै बानाय फंबाय रायजो राजाफ्रा बिनिखायनो नोंखौ मिनिगासिनो दङ फंबाय स' बिनिखायनो आं नोंखौ अपेन चेलेन्ज होनानैबो नों जुदि फावसायना थायोब्ला अब्ला नोंनि बे एसेबां खुथार बुंनायनि रावा भिडिअ बानायना बहा थांखो फंबाय नों आंखौ बायदिसिना बुंदों दाय होदों दायनिगिरि होदों येस थेंक इउ स' माच नोंनि दाय होनायनि थाखाय आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंगोन नों मानो फैनो हायासै फंबाय नों मानो फैनो हायासै फै फंबाय नोङो मा नांगौब्ला स्टेटमेन्ट नांगौब्ला फै फंबाय जोङो दायो माबायाव थांनो नागिरदों मा होनोमोनलाय लेट रुंसारि जोंहा जनक कुमार ब्रह्मनि न'आव थांना फैखांबाय रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'आव थांनो नागिरदों जोङो नेक्स्टआवहाय मिथिंगा आरो हेलेनामोन फैगोन फै फंबाय जोंजों ज' फैफा नों जुदि थांनो गोसो जाथारदोंब्ला जों नोंखौ लागोन फंबाय आं बिदि उलुं गुजुं दावराव दावसिखौ सुखुवा फंबाय बिनिखायनो नों फैनानै बेवहाय प्रुफ होनो हाफैब्ला हाफै आरो लोगोसे जों नोंखौ प्रुफ होनो हायाब्लाबो नोंखौ जों लाना थांफागोन मिथिबायना जों गारियाव थिखांना नोंखौ लाना थांफागोन नों भिडिअ बानाय फंबाय नों भिडिअ बानाय मिथिबायना नोंखौ जों भिडिअ बानायनो थाखाय होगोन खाबु नों भिडिअ बानाय फंबाय जों बेवहाय अनसुंथाइ हैनायफोरखौ मदद खालामहैनायफोरखौ भिडिअ बानाय फंबाय स' बुंनो थांदों आङो जायफोर मानसिफ्रा बुंदों जोंजों फै बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसनाव फै जाफै फंबाय नोंथांमोना नाम्बारखौ गैयाब्ला आंनिफ्राय ला नाम्बारखौ आं होगोन 7740039057 जाय मानसिफ्रा बेबायदि बुंगासिनो दङ बिथांमोनखौ आङो अपेनलि लेंहरो मिथिबायना गोसो गुदुं जादों नोंथांमोना स' थै दङ नोंथांमोना गरम बर'नि स' ओंखारबो जों खौसेयै ज' खामानिखौ मावनि बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसन जानानै नोंथांमोना ओंखारबो आरो लोगोसे जों बयबो ज' जानानै
मावनानै जोङो हारिनि जिखिनि गुबुंले बेखौ फोसाबदिनि फै रायजो राजाफोर स' आं बेखौनो बुंबाय जों थांगासिनो दङ रायजो राजाफोर जोङो जोंसार मोसाहारिनाव थांगासिनो दङ नोंथांमोना दसे सम आंजों टाइम होनायनि थाखाय जोब्बाय गेम अभार का रिंसार गेम अभार फै अपेनलि डाइरेक्ट लिंखायो गेम अभार का जोब्बाय मा बुंनो चान्स दंबावो नोंथांमोननाव आं बुंखायो डाइरेक्टलि फै जोंजों फैफा खामानि मावनो फैफा आरो हायाबा हाया सिरि थाखा आरो जुदि प्रुफ नांगौब्ला लांफै होगोन आङो बाट नोंथाङा फावसायना थाबाय फंबाय न'खरनि बा गामिनि जाथायफोरखौ बुंनानै नोंथाङा आंखौ माबानाङा आं इसेबांबा उन्दै न'खरनिफ्राय बिराद गोरिब न'खरनिफ्राय फैनाय मानसिखा मिथिबाय बुजायनो नाङा आंखौ नों जुदि आंनि सोमोन्दै हिस्ट'रिखौ लानो लुबैदोंबा थां मिथिबाय जोंनि गामियावहाय आरो मिथियाब्ला आं खोन्थागोन नोंखौ आं लांगोनबो होननानै बै समाव अपेन चेलेन्ज होदोंमोन आङो लांगोन नोंनि न'आव आं थांगोन आंनि न'आव आं थांगोन बिदिबायदि आं बुंदोंमोन आं बाट नोंथाङा बै समनि माने चेलेन्ज खालामनायखौबो नों एक्सेप्ट खालामासै फंबाय बाट बेसेबां बुंबाय थागोन नोङो फंबाय बेसेबां मानसिफोरजों गाज्रि मोनजागोन नों फंबाय आनलाइक खालामजागोन बेसेबां नों फंबाय नों मैयाबो आनलाइकआनो बेसेबांबा बुरजा खालामजाबाय आंखौ बुंनाय लोगो लोगोनो आंखौ भिडिअ बानायाखैमोन सिगाङाव नों बेसेबां लाइक मोनदोंमोन फंबाय सना दिनै नोङो प्रुफ गैयालासिनो आंखौ बुंबाय दिनै बिराद डिसलाइक मोनबाय स' बेनो फंबाय नोंखौ आं खावलायो नों एसेबां गोसो गुदुंब्ला बर'नि थाखाय खामानि मावनो गोसो जादोंब्ला बड'लेण्ड मिसन अर्गानाइजेसनजों फैनानै खामानि मावफाफै आरो लोगोसे नङाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों थांनानै मावफा नङाब्ला नों गोसोथारबा नों मोनसे इसेबां जुदि मालायनि आन्दाराव खामानि मावनो गोसो गैयाब्ला नों मोनसे आफाद दानानै बर'नि मोनसे मोजां खामानि मावनो नाजाफंबाय मिथिबायना स' गावजों गाव गावबागाव पार्टि माबा मोनसे जानानै खामानि मावनानै मोनसे आं माबा मोनसे बुंनि जेनेबा नों मोनसे अर्गानाइजेसन दाबाय बे अर्गानाइजेसन जानानै बे मोनसे अर्गानाइजेसन दुसिलायनो नाङा आरो मोनसे बाथ्रा बुंदों बिस्वजित दैमारि सारा माब्लाबाबो अर्गानाइजेसन आफादजों आफाद माब्लाबाबो दुसिनो नाङा नों मा मावनो हायो नोंनि आफादनि दारै नों मा मावनो हायो नोंनि पार्सनेलि दारै बेखौसो नों नायनांगौ नोजोर होनांगौ मालायखौ बखिनो थाखाय टाइम होनाङा बेयावनो नस्थ' जायो मिथिबायना बेबायदि बाथ्रा बुंदों थारैनो बिस्वजित दैमारि सारा सैथो बाथ्राखौ बुंदों आं जुदि खामानि मावनो गोसो जादोंब्ला बेवहाय आं रावखौबो दुसियालासिनो गाव हारसिङै जिखिनि बुंनो हायो जिखिनि मावनो हायो बेखौ मावनांगौ रायजो राजाफोर मालायखौ दुसिनाङा स' थेंक इउ स' माच रायजो राजाफोर गोजोननाय थाबाय नोंथांमोननि दसे सम आंजों लाइभ होनायनि थाखाय लाइभ थाफानायनि थाखाय आं बेखौ बुंगोन नोंथांमोनखौ जय बर' हारिनि आरो लोगोसे जय बड'लेण्डनि आरो लोगोसे जोङो दायो रुंसारि जोंसार मोसाहारिनि न'आव जों थांगासिनो दङ आरो दायो गेमस्रि दैमारिया फैगासिनो दं बिथिंजाय स' जय बर' हारिनि थेंक इउ स' माच गाइस रायजो राजाफोर दसे सम लाइभ होनायनि थाखाय थेंक इउ बाय बाय रायजो राजाफोर